दिनै जानायनि भिडिअसो लाबोनोसै आङो मा होनो जेनेबा 2023 लास्ट इयारनि एसे जानोसै न'आव रावबो गैया बाबुजों आंजोंल' आइमोना मालाय पिकनिक थांजोबदों जोंहा बेखौनो जानोसै फान्थाव सिफ्लेनाय इ जाबाय लाफा लाइ ओमफ्राय ब्रयलार मोजां ओमफ्राय नैयो सपारि दालि दं नै दालि जहल जानोसै Ada mana bau na? Lapa. Mana tu? Ai mới malah mana महिलाफोरा पिकनिक जानो थांदों ना दारागाव ओंखायनो जोंहाबो बाबुजों संनानै जाबाय मिनिगासिनो sini Hai kita di sana ba Anda sudah masih dah boleh sih enggak Ngon lah. Betul itu nano. Nano. Nih. Manusia di desa sih, mau beri saya ba. Ikut nang kadem, maksud dia mana makan perjalanan saya. Mau beri saya. Noninya, press kanai. Ini mana? Sop thang sudah mulai lah, mana ayam nak, apa thang sudah.
बाय बाय जाखांबाय आं